बिथांखौ हामबाय होनना बुंदों, मानोना जोंनि बे समस्या जाहा जोंनि हानि समस्या आरो बेखौ लानानै बिथाङा जोंनो गुवारै सावरायबाय आरो सावरायनायनि गेजेरजों बिथाङा जोंनो मोनसे खोथा होबाय, माने जोंनि हानि समस्याफोरखौ माने नोजोर होनानै मोजांखौ मावलांनो आरो बिनिफ्राय जोङो हानि समस्याखौ समादान खालामनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होलांबाय। आरो दिनै जोङो बेयाव मोनब्रै एफआरसिनिफ्राय 20 जन माने गावबुराफोर जों नुजाथिफैदों आरो बेयाव नुजाथिफैनानै जों दिनै बिथांखौ जोङो सापर्ट खालामदों आरो जों इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दानि जिथु बाय इलेक्सन जों बेयावबो देरहासार होनो थाखाय जोङो गसंखाबाय आरो खाथांखा। बेयाव खुनु राजनितिक दला बेयाव फैनानै गुबुंले खालामनोबो बेयाव हाखानाय नंले। सोरबा सानै साथाम दालालफोर दङब्ला बिथांमोना बे दालाल खालामनायनिफ्राय गोजानाव थानायाबो गाहाम, मानोना बेयाव फैनाया ओरैनोसो माने ब्लेंक फायार हगारनाय बायदिसो जानो हागौ बा जाखागोन बे खाथां। इउपिपिएल सरकार बा जिथु बाय इलेक्सन बे निर्मल कुमार ब्रह्मखौ नोंथांमोना मा कारननि थाखाय सापर्ट खालामगोन? जों दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टखौ मा कारनाव सापर्ट खालामदों होनना बुंब्ला जोंहा माखासे सोंथिया जोंनियाव फैबाय थादोंमोन, खिन्थु दिनै जोङो बेनि एन्सारखौ जों होनोसै। जों सिगाङावनो जोङो दानि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' दैदेननाय सरकार बियो थारैनो नंगौ आरो बेयाव गोजोन थासारि फैबाय, बुला खाला नांलाय खमलाय बेफोरबायदि गैला। बेनिखाय जोङो बे सरकारखौ नेपालि हक, गार' हक, आदिबासि हक जों बयबो लोगो नांनानै खौसेथि सरकार दानायाव जों हेफाजाब खालामदों, खालामगोन आरो जों बेखौनो मदद खालामनो थाखाय जोङो थांखि लाबाय। आरो 2 नम्बरा जाहैबाय जोङो जौगानायनि लामाखौ नुबाय। 3 बोसोरावनो जेनेबा गोबां लामा दालां बायदिसिना स्कुलफोरा लुफुंजानाय जादों। थांनाय 17 बोसोराव जों बेखौ नुनो मोनाखै, इनकमप्लिट गोनजा। आरो 3 नम्बराव जोङो दानि जिथु सरकारि अनसुंथाइफोरखौ मोननो हादों आरो आइवेक न'फोरखौ जोङो लुफुंजानायखौ नुनो मोनदों। सिगांनि दिनाव माने आरटिआइ होनो गोनां जायोमोन, मानो होनब्ला न'फोरखौ खुन्था थंसे थंनै गायनानै बेफोरखौ माने फैसाखौ ओरैनो मेम्बारफ्रा चेयारमेनफोरा बेफोरखौ जानाय जायोमोन। ब्लकनि मा होनना बुंगोन, भिडिअफोर लोगो नांनानै बेखौ जानाय जायोमोन, खिन्थु एबारनि दिनाव जानायखौ नुनो मोनाखै। 3 नम्बर पइन्टआ जाहैबाय बड'लेण्ड सुपार 50खौ लानानै जोङो गोबांथार जोङो सापर्ट खालामदों, मानोना जोंनि उथिबोनाय गथ'फ्रा बा जों दुखिया हावरिया न'खरफ्रा जेनेबा बेबायदि आफ्टार माने 12 पासनि उनाव पिअ पासनि उनाव माने जोंहा लाइन लाना फरायनो हाया, खिन्थु दानि जिथु बड'लेण्ड सुपार 50 बिथां प्रमद बर' दैदेननाय सरकारा खालामदों, बेयो माने जोंखौ जौगाहोनायनि लाइनाव लांबाय। आरो IAS officer, doctor, engineer फरायलांनो जोंनि गथ'फ्राबो हागोन, जों बेखौनो मिजिंथिदों। आरो बिनिफ्राय रोंगौथि लिडारफोरखौ जों दानि बिटिआर गभर्नमेन्टआव जों नुनो मोनदों, बिथांमोना गोरों आरो बिथांमोननि बुंनाय रावफ्रा माने सैथो जालाङो। आरो दानि लिडारफ्रा EMGM बा चिफफोरा जौ लोङा, बिथांमोना माने जौ लोङालासेनो बिथांमोना दैदेनो, खोब मोजां मोनदों। आरो बिनिफ्राय 5 नम्बराव जाहैबाय माने कन्ट्रेक्टरफोरनो मोजां बिल होदों बिथांमोना। थांनाय बाराव आङो सासे 17 बोसोराव आङो थिखा मावनानै जायोमोन, दिनै आङो 10 थाखा सुदाव लानानै गोबां खामानि आं मावबोदोंमोन, नाथाय दिनै आङो बेफोरनि बिलफोरखौ आं मोननो हायासै। जार फलाव आं दिनै हा हु फाननानै आं दाहार सुख'बाबो आं सुख'जोबनो हायाखै। खिन्थु दानि जिथु सिस्टेम प्रमद बर'नि दैदेननाय जिबायदि एल'केसन फैयो 5 क्रर थाखा बोसोराव, बे 5 क्रर थाखानि खामानिखौ बिथांमोना सेंसन होयो आरो आजादिहै बिथांमोना बिलफोरखौ होयो, बिनि थाखाय आं गाहाम मोनदों। आरो बिनि उनाव दानि जिथु हाग्रामा सरकार सिगाङाव 3000 कौटि थाखा लाइबिलिटिस खालामना गालांनाय, बे लाइबिलिटिसखौबो नै दानि एबारनि दानि सरकारा बेखौबो सुफुंगासिनो दङ। आरो एबाराव थांनाय बारनि बिलफोरखौ गोजाम लाइबिलिटिसफोरखौ होफुंदों, बिनि थाखायबो आं दानि गभर्नमेन्टखौ गाहाम मोननानै आं फैदों। बेनिफ्राय जाहैबाय कम्बल मुसारि राननानै जोंखौ थगाय थगाय दोनोमोन, आरो बे कम्बल मुसारिफोरखौ आगोलाव जोङो मोना मोनायावसो जों राननाय जायोमोन, खिन्थु दानियाबा जि बुस्थु सखायो बेखौ सानावनो रानो। आरो कम्बल मुसारिफोरखौ बिथांमोना मेम्बार चेयारमेनफोरा न'खर नायै नायै गावसोरनि खुरमा बाहागिफोरनोल' होनाय जायोमोन, खिन्थु दायोबा जेनेरेल राननायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि थाखायनो जों बे सरकारखौनो एबारनिफ्राय लानानै जोङो गोरायै डिसिसन लानानै जों देरहासार खालामलांबाय थागोन। आरो बे सरकारा बायनाय नंला, बेनिखायनो अनुरोध खालामदों बिपिएफनि आगोलनि मन्त्रि MLA फोरा बा EMGM फोराबो बे सरकारावनो मदद होफैलायनानै खौसेथियै रायजो बा बे सरकारखौ सालायलांनो थाखाय आवगायबोयो। आं बिथां बे बिपिएफ फोरनि लिडारफोरखौ आं आखाइ खबजबनानै आं दिनै खावलायनाय जाबाय।